Was this day to make its first appearance on the Western Front? Was this day to strike terror into the hearts of the enemy? 75 miles away was her target, the Cathedral of Notre Dame. Range, 95,452. Range, 95,452. Yes, sir. And clear! Fire! खुलुमबाय लोगोफोर 16 एप्रिल 1889 इंलेन्डनि राजथावनि लन्दनाव जोनोम जायो इंलिश कमेडियान डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटर करियोग्राफर चार्ली चैप्लिन बिनि आबुं मुङा जाहैबाय चार्लेस स्पेन्सर चार्ली चैप्लिन जों दिनैहाय बिनि सोमोन्दै जों गुवारै मिथिनो मोनगोन जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिथियामोन जा बिनि जेनाखि थैनायनि उनाव गोथै सह बा बिनि कर्पस बियो माबोरै गायब जाया आरो माबोरै बियो एक्टिं लाइनावहाय बा कमेडियान लाइनावहाय बियो माबोरैहाय सहैदोंमोन बियो माबोरै मा खारनावहाय पपुलार जाग्रामोन बेनि सोमोन्दै जों गासैखौबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन ओके बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै चार्ली चैप्लिना जोंखौ भिडिअनि गेजेरजों बिनि कमिकनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ मिनिहोयो गोबां मानसिखौ माने गोजोन होयो आरोखि इन्ट्रेस्ट खालामो दा बिनि सोमोन्दै जों गुवारै मिथिगोन जे फर्स्ट बिनि बिफानि मुङा जाहैबाय चार्ली चैप्लिन एखेयानो माने चार्लेस चैप्लिन सरि चार्ली नङा चार्लेस चैप्लिन आरो बिमानि मुङा जाहैबाय हाना हार्ली आरोना बिनि बिफायाबो माने सासे डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटर आरो बिनि कमेडियान सासे आरो सिंगारबोमोन आरो बिनि बिमायाबो सासे एक्ट्रेस आरो सासे माने सिंगारबो जेब्ला बियो 1 बोसोरल'मोन अब्ला बिनि बिफायानो बिखौहाय माने नागारनानै थांदोंमोन माने बिनि बिफाया जेब्ला बियो बोसोरसेल' जादोंमोन अब्लानो थैनानै थांदोंमोन बिनि थाखायनो बिसोरनि प्रब्लेम माने फाइनान्शियेलि प्रब्लेमाव गोग्लैदोंमोन जे बिसोरनि नखरा बिमाया बिनि थाखायनो सासे एक्ट्रेसबो आरो सासे सिंगारबोमोन नालाय जेब्लानाखि लन्दनावहाय लन्दननि निउयर्क सिटियावहाय मोनसे माने मिउजिक हल जादोंमोन बेवहाय बिनि बिमाया सिंगिंनि माने मेथाइ खननो थाखाय बियो बे हलावहाय स्टेज पारफरमेन्स खालामहैदोंमोन जेब्ला बियो स्टेज पारफरमेन्स खालामहैयो अब्ला बियो माबा मोनसे साडेनलि बिनि माबायावहाय गारामायावहाय माबा मोनसे प्रब्लेम होनानै बिनि मेथाइ खननाया ब्रेक जानानै थायो बिनिखायनो जेब्ला बियो बे पारफरमेन्सआव मोजां पारफरमेन्स खालामनो हायाखिसै एटेम्प्ट खालामनो हायाखिसै जे ओमफ्राय अब्ला बे हलनि जेनाखि डाइरेक्टर बियो जाहैबाय बेखौ चार्ली चैप्लिनखौ साइडआव नुनानै बेखौ पिकआप खालामनानै बियो स्टेज पारफरमेन्स खालामनोहाय बेखौहाय खामानि खालामो अब्ला चार्ली चैप्लिना फार्स्ट टाइम बेवहाय बियो 8 बोसोरल'मोन बियो 8 इयार्सआवनो बियो माने बिनि एक्टिं केरियारखौहाय चान्स मोनजेनबाय जे बियो माने पारफर्म खालामनोहाय अब्ला बिनि एक्टिं केरियारा 8 इयार्सआवनो जाजेनदोंमोन होननानै जों बुंनो हायो अके दानिया फैदो जेब्ला बिमाया उनावहाय 1903 मायथाइयावहाय मा बेमार जादोंमोन बियो केनी हिल एसिलुम होननाय मोनसे बेमारावहाय गोग्लैनानै बियो 1921 आव बियो थैनानै थाङो अब्ला जेब्लानाखि चार्ली चैप्लिना बेबायदि माने एलन जाबायना बिनि बिमा बिफा आरो रावबो गैलिया बियो जेब्लानाखि 18 इयार्स जायो अब्ला बियो एक्टिं केरियारनि थाखाय बियो माने USA आव थांदोंमोन फ्रेड कार्न'जोंहाय जेब्लानाखि बियो फ्रेड कार्न'जों माबायाव थाङो बियो गोबां बाथ्रा मिथिदोंमोन जे एक्टिं लाइनाव जों मा ग्र' खालामनो हायो अब्ला बियो मोनसे केलिफर्नियायाव जेब्ला थांदोंमोन बियो 1913 मायथाइयावहाय केलिफर्नियायाव थांनानैहाय बियो साइन खालामदोंमोन 1913 मायथाइयावहाय किस्टन स्टुडिअ'आवहाय जायहा मेक सनेटजों दैदेनजानाय मोनसे स्टुडिअ'मोन बेयाव बियो साइन खालामदोंमोन बेयाव माखासे खामानि मावनायनि उनाव 1914 मायथाइयाव बियो एसानाय होननायाव मोनसे बियो जइन जाबावदोंमोन बियो बाव साइन खालामनानैहाय गोबां एक्टिंनि खामानिफोरखौ मावदोंमोन गोबांथार बियो कमेडि भिडिअसफोर बियो दिहुननो चान्स मोनदोंमोन नाथाय बियो बेफोर गासैखौबो नागारनानै बियो गावनिनो स्टुडिअ माखासे मोननै स्टुडिअ बियो लुखांदोंमोन बेबायदिनो बिनि लाइफआ कमेडि भिडिअस कमेडिफोरजों बियो माने आबुं जानानै थाबाय नाथाय जों गोसो होनांगौ बाथ्राया जाहैबाय बिनि जेनाखि लाइफआबो एसेबां गोरलैयै बियो जाबाखैमोन गोबां फाइनान्शियेल प्रब्लेमफोर गोग्लैदोंमोन जेराव बियो हारसिं नोंथांमोना
एसे साननानै नायब्ला मोनथिगोन जे बिमा बिफा गैयाब्ला जों बेसेबां प्रब्लेमाव गोग्लैयो ओके बियो थांबाय बिहा माने साब्रै हिनजावफोर दंमोन बियो जाहैबाय फार्स्ट मिल्ड्रेड हारिस गीता ग्रे पाउलिटी गडार आरो अना अनिल बियो बिनि बांसिन लाइफखौहाय अना अनिलजों माने बांसिनै सम माने होनो हादोंमोन जे बियो 34 इयर्स बियो संसार जादोंमोन माने अना अनिलजों एक्टिं केरियारनि अनगायैबो चार्ली चैप्लिनआ गोबां बिफाव होलांदों जे बियो माखासे बिजाबफोरबो लिरदों माखासे मेथाइफोरबो दिहुनदों बिनि गोबां बिजाबफोर लिरनायनि गेजेराव गांनै बिजाबा जोबोर पपुलार जे बिसोर गांनै बिजाबा जाहैबाय माय अट'बाय'ग्राफि आरो गांसेया जाहैबाय माय लाइफ इन पिक्चार्स माय अट'बाय'ग्राफिया जाहैबाय 1964 आव माने पाब्लिश जादोंमोन बियो ओमफ्राय माय लाइफ इन पिक्चार्स 1974 आव बियो पाब्लिश जादोंमोन ओके बियो गोबांथार बेबायदिनो बिफाव होलांदों एक्टिं केरियार बिजाब लिरनाय आरो गोबांथार मेथाइफोर सोरजिनायावहाय बियो गोबांथार बान्थाफोरबो मोननो हादोंमोन बेफोराव जाहैबाय अस्कार बान्थाबो मोननो हादोंमोन आरो बियो डिक्टेटर्स बेबायदि बान्थाफोर मोननो हादोंमोन 1940 दा ग्रेट डिक्टेटर बेखौ 1940 मायथाइयाव बियो आचिभ खालामनो हादोंमोन ओके बियो बेबायदिनो गोबांथार खामानि मावलांनानै बियो थैदोंमोन जों बेयावहाय गोसो होनांगौ बाथ्राया जाहैबाय आं इम्परटेन्ट बाथ्रानि बेखौहाय थाम्बनेइलावबो लिरना होदों जे बियो माबोरैहाय थैदोंमोन बियो 25 डिसेम्बर 1977 मायथाइयाव बियो रुंसारि जादोंमोन बेनिफ्राय बियो जेब्लानाखि रुंसारि जायोना अब्ला बियो माने ओरैबायदि बिनि माबाया समा जाहैबाय डिसेम्बर मासनि माने क्रिसमास समनि बियो जेब्लानाखि क्रिसमास जाबाय थादोंमोन अब्ला बे समावनो बियो रुंसारि जालांदोंमोन बियो जेबो जायाखैमोन जे बियो नेचारेलि बियो गावनि न'आवहाय बिबियावहाय बियो थैदोंमोन आरो ओमफ्राय जेब्लानाखि बियो थैदोंमोन जेब्ला बेखौ फबबायमोन अब्ला फबनायनि उनावहाय 3 मान्थनि उनावहाय जेब्लानाखि 3 मान्थ जायो अब्ला बिनि गोथै सह'आ बिनि हाखरनिफ्राय गोमादोंमोन आरोखि ना गायब जानानै थादोंमोन अब्ला माने बिसोरखौहाय बिनि गोथै सह'खौहाय सानै रबारा माने खावदोंमोन बिसोरनि मुङा जाहैबाय वार्डास बियो फलेनिमोन ओमफ्राय गान्स गाने बियो जाहैबाय बुलजेरियानिमोन ओके बिसोर सानैया माने चार्ली चैप्लिननि गोथै सह'खौ खावनानैहाय बिसोर माने फैसा डिमान्ड खालामदोंमोन बिनि माने चार्ली चैप्लिननि हिन्जाव अना अनिलनाव बिसोर फन खालामदोंमोन जे $600,000 बिसोर माने अना अनिलनाव डिमान्ड खालामदोंमोन अब्लासो बिनि गोथै सह'खौ मोनगोन होनना बुंदोंमोन अब्ला बियानो माने अना अनिला राजि जायाखैमोन जे बिसोरनो बेबायदि फैसा हरगोन फैसाखौ पे खालामगोन होननानै बियो राजि जायाखैमोन बेबायदिनो बियो पुलिसनोहाय रिपर्ट होदोंमोन बेबायदि जाबाय माने जाथायखौ खोन्थानानै बियो रिपर्ट खालामबाय पुलिसफोरा 8 मान्थनि उनावहाय रबार्सफोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनो मोनदोंमोन नोंथांमोना मिन्थिगौना 600,000 इन्डिया रुपिसावहाय 45 निजुत जायो 45 निजुत जायो बिसोरो बेबायदिनो माने डिमान्ड खालामदोंमोन आरोखि ओके बेबायदिनो बिनि गोथै सह'खौ 8 मान्थसनि उनावहाय मोनबाय बेनिफ्राय बेखौ माने गोदानै मोनसे जायगायावहाय बिउरि खालामबाय मोनसे मोजां फिउनारियेल खुंनानैहाय बिनि गोथै जेनाखि फबनाय माबाखौ मनुमेन्ट मोनसे खालामनानैहाय मोनसे खाम्फाफोर बायदि खालामनानै बिनि गोथै सह'खौ फबनाय जादोंमोन आरोखि बिनि जायगाया जाबाय सुइजारलेण्डनि बेबि जायगायाव बियो थैदोंमोन 25 डिसेम्बर 1977 मायथाइयाव ओके लोगोफोर दिनै जों बे भिडिअआव गोबांथार बाथ्राफोरखौ मिन्थिनो हायाखैमोनब्लाबो जों माखासेखिनि बाथ्राखौ मिन्थिनो मोनबाय जायखिनि आं शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो ओके आंनि माने चेनेलखौ माखासे मानसिफोरा नायो बाट साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै साबस्क्राइब खालामना लादो प्लिज सापर्ट खालाम we need your support no you can understand thank you for now bye bye